गोजोन्थों महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गोदान बोसोर बैसागुनि आंनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ मोनगोन आसा खालामदों बे बोसोराव जों बयबो आलो गोजोनै थांनानै थानो हागोन आरो जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिया गायसनजागोन आरो बे खाबुआवनो आं नोंथांखौ खावलायनो लुबैदों दिनै बुहुमनाङैनो कर'ना भाइरासआ मोनसे गिख्रंथाव महर लादों आरो बे भाइरासनिफ्राय जोंनि भारत हादराबो उदां जानो हाया आरो बिनिफ्राय जोङो रैखाथि मोननो थाखाय भारत सरकारा बायदिसिना नेमखान्थि जोंनो खानानै होदों जाहाथे जों बेखौ बयबो फालिनो हायो स्टे हम स्टे सेफ खुलुमबाय आं करबि बसुमतारी महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आइ आफा आदा आब' फंबाय बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय मिजिंथियो बे बैसागु बोथोराव नोंथांमोननि नखरनि साफ्रोमबो सुबुङानो मोजाङै थाथों आरो महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ बयबो नाय आरो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों खुलुमबाय आं नेरसोन बसुमतारी महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागोनि गासै आइ आफा आरो बिदा बिनानावमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो आसा खालामो नोंथांमोननि गासै नखरनि सोद्रोमाफ्रा मोजाङै थानो हाथों एबा खुसियै थानो हाथों गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा फुजा मुसाहारि महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय आइ आफा बिदा बिनानाव बिब' फंबायमोनखौहाय फैगौ रंजालि बैसागुनि गिबि हामलायनाय जासिहरनाय जाबाय आं मिजिंथियोदि बे बैसागु बोथोरावहाय साफ्रोमनिबो नखरनि सुबुङा गाहामैनो थानो हाथों गोजोन्थों खुलुमबाय आं शिव बसुमतारी महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागोनि आइ आफा आदा आब' फंबाय बिनानाव गासैनिसिमबो गाहाम हामलाय जासिहरबाय मिजिंथियो बे बोसोर गोदानाव नोंथांमोननि नखरनि साफ्रोमबो सुबुङा मोजां थानो हाथों आरो फैनाय रंजालि बैसागोखौ आलो गोजोन खुसि महरै जानो हाथों बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय जै गुगल बाबानि महिलारि वाइड एंगल जानानै बे इउटुब चेनेलाव गासैनिसिमबो बरायनाय बावहरनाय जाबाय आरो लोगोसेनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय आसा खालामो देग्लायनि बैसागोआव नोंथांमोना दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो मोजाङै बारहोहरगोन आरो नोंथांमोना महिलारि वाइड एंगलाव गोदानब्ला यो साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आंलाय मा नोंना कमेन्ट खुलुमबाय आं जुनाली दैमारि महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजों गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे नोंथांमोन गासैनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय बे रंजालि बैसागुआ नोंथांमोन गासैनिबो नखराव सुखु गोजोन लाबोनानै होफैनायजों लोगोसे गावजों गावनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिनि आबिर सारफावनानै होफैगोन बेखौनो मिजिंथिबाय लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों खुलुमबाय आं जुरि बर' महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों आं आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोननि नखरनि गासैबो देग्लाय रंजालि बैसागुआव मोजाङै मोजां बारहोलांनो हायो गोजोन्थों खुलुमबाय आं वेस्ट बेंगलनिफ्राय भागिरि ठाकुर महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय आरो बड'लेण्ड आसामाव थानाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोना जाहाथे मोजाङै मोजां थानो हायो बेखायनो इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामनो थाखाय रिकुवेस्ट खालामनाय जाबाय खुलुमबाय आंनि मुङा मांफुलि गयारि महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजों बे बोसोर गोदानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो गासैबो आंनि आंगोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय बे बोसोर गोदानाव नोंथांमोननि नखराव जाहाथे बयबो मोजाङै मोजां बारग'लांनो हाथों गोजोन्थों
खुलुमबाय आं रुपसिं महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर बैसागोनि गासै रायजो राजा नोंथांमोन आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो देग्लायनि गोदान बोसोर बैसागोआव गासै रायजो राजा नोंथांमोननि मोजां आब्रुथि गोजोन आब्रुथिखौ हास्थायनानै जाहाथे नोंथांमोना देग्लायनि गोदान बोसोर बैसागुखौ बरायनायजों लोगोसे बोसोरसेयै फिन जों गोग्गोमै लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामो। खुलुमबाय आंनि मुङा बिथराइ ब्रह्म महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों फैगौ रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आं मिजिंथियो दि बे बैसागु बोथोराव न'खरनि साफ्रोमबो सुबुङा गाहामैनो थानो हाथों। गोजोन्थों। खुलुमबाय आं सोमोनांथाव बसुमतारी महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों फैबाय थानाय बैसागोनि थाखाय गासै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आबै आबौमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। आसा खालामो देग्लायनि बे रंजालि बैसागोआ बयनिबो जिउआव गोजोननाय आरो अनलायनाय लाबोयो। स्टे हम स्टे हेल्थि। खुलुमबाय आंनि मुङा ददेरे बर' महिलारि वाइड एंगल चेनेलनि हेफाजाबजों देग्लायनि बैसागो बोथोरनि बयनिसिमबो आंनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना देग्लायबो रंजालि बैसागो बोथोरखौ रंजा बाजा गाजा गोमजायै बारहोहरनो हागोन। लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों। खुलुमबाय रायजो राजा नोंसोर गासिबो आं निफुल नार्जिनारि वेस्ट बेंगलनिफ्राय गामिनि मुङा जाहैबाय फुलबुनाराथुलि पोस्ट वार्डामा डिस्ट्रिक्ट आलिपुरदुवार। आं दायो बे महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजोंहाय आं जोंनि बे वेस्ट बेंगल बर'नि सुबुं हिसाबै बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। बड'लेण्ड बिटिआरनि गासिबो आइ आफा आदै मादै बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैखौबो आसा खालामो गाहामै गाहाम मोजाङै थाथों होननानैहाय दायो आं बे बोथोर गोदाननि हिसाबै दोंसे बिदिनो मेथाइ खननो नाजागासिनो दङ। रायजोफोर गोरोन्थिफोर जायोब्ला अननानै आंखौ निमाहा हो। बाजै बाजै दङ गैया बैसागु बोथोरनि जि फारसे जासिहरबोलाय। बाजै बाजै दङ गैया बैसागु बोथोरनि जि फारसे जासिहरबोलाय। रंजायै बाजायै लोंलांनोसै जोंलाय खुरैसे ब्र'। खुलुमबाय आं बेंगलनिफ्राय आसा ठाकुर महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों वेस्ट बेंगलनि बर' सुबुंफोरनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। रंजालि बैसागु बोथोराव बड'लेण्ड आसामनि गासै आइ आफा आदा आब' आरो बिनानाव फंबायमोननिसिम मोजाङै मोजां थानो हाथों होननानै आरज गाबो। खुलुमबाय आं जेसास केरकेटारि महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों आं गासैबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गोजोन आरो सुदेम हामलायनाय जासिहरबाय। मिजिंथियो बे बैसागोआ नोंथांनि न'खरजों लोगोसे जोंनि समाजाव खौसेथिनि गोजोन सुदेम बार बारहोनो हाथों। नोंथांनि जिउआव जेब्लायबो सुखु गोजोन फैथों। लोगोसेयैनो बे बैसागुआ नोंथांनि जिउआव अराय समनि थाखाय थुलुंगानि फुंखा जानानै थानो हाथों। स्टे सेफ स्टे हेल्थि। गोजोन्थों। खुलुमबाय आं गुरु पबित्र बर'। गोदान बोसोर बैसागोखौ जोंथ' गाजा गोमजा रंजा बाजा खालामनानै बरायनो हानाय नंला। अब्लाबो सोरखारि जा लकडाउन आयेन बेखौ मानिनानै जाहाथे गासैबो न'खरानो गावबा गावनि न'खराव जा एसे मोनजायो मोनलोङो जा एसे हायो गावबा गावनि न'खरजोंनो जाहाथे गासैबो रंजायै बाजायै गोदान बोसोर बैसागुखौ बरायो। बेखौनो आं आसा थिनानै महिलारि वाइड एंगलनि जानानै आं गासैखौबो गोदान बोसोरनि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाखाय गोजोन्थों। खुलुमबाय आं कामेस्वर बर'। गिबियावनो आं महिलारि वाइड एंगलनि गेजेरजों नोंथांमोननो फैगौ गोदान बोसोर बा बैसागुनि
मोजां हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो नैबे गोदान बोसोराव बैसागुआव नोंथांमोननि न'खरजों लोगोसे जोंनि गासै बर' हारियानो मोनसे मोजां देहा मोदोम थासारि सोमजिनानै जों मोजां खामानि मावनो हाथों आं बेखौ गसाइनि सेराव आरज गाबबाय। आरो लोगोसेनो नैबे खाबुआवनो जों मिथिगौ जों देग्लाय बोसोराव जोङो बैसागुखौ जों जोबोद गाजा गोमजायै जों फालिनो मोननाय नङा, नाथाय बैसागआ फैबाय थागोन, फैगौ बोसोरावबो फैगोन बैसागआ बा फैबाय थागोन। बेखायनो जों देग्लाय हायाब्लाबो फैगौ बैसागोआव जों जोबोद गाजा गोमजायै फालिनो हाथों बा बे खाबुखौ जोंनो गसाइया होथों होननानै आं आरज गाबबाय। आरो लोगोसेनो नैबे भाइरासनिफ्राय जों रैखाथि जानांगौब्ला जों जे ससियेल मेन्टेनेन्सखौ जों मेन्टेन खालामथारनांगोन, आरोबाव जों मास्कखौ लाथारनांगोन, आरोबाव जोङो खनले खनले साबोनजों बा सेनिटाइजारजों आखाइखौ सुथारनांगोन। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायबावबाय। अब्लानिया जोङो नैबे भाइरासनिफ्राय जोङो बारग'नो हागोन। आरो जोबनायाव नोंथांमोना महिलारि वाइड एंगलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बेखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो। गोजोन्थों। खुलुमबाय, आं कपिल स्वर्गियारि। महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों आइ आफा आदा आबौ फंबाय बिनानाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि हामलायनाय बावहरबाय। लोगोसे बे बोसोर गोदानाव नोंथांमोन आरो नोंथांमोननि न'खरनि बयबो जाहाथे सुखु गोजोनै गोग्गो सावस्रि थानो हायो बेनो आं आफा इसोरनाव आरज गाबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं फुकन बर'। महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनिफ्राय आं नोंथांमोनखौ फैबाय थानाय बैसागो बोथोरनि गाहाम आरो हामलायनाय बावहरबाय गासैनिसिमबो। मानगोनां आब' आदा बाजै बा फंबाय बिनानाव बायदि बिबानाव थानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोनसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय। आं मोनथिदों आरो नोंथांमोना न'आवनो दङ, मोजाङैनो दङ गासैबो। आरो जोबनायाव फैबाय थानाय गोदान बोसोर अर्थात बैसागो बोथोरनि फिन अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनाय नोंथांमोनसिम बावहरनानै आं बेखिनियावनो नोंथांमोनसिम खुलुमनाय जासिबाय। थेंक इउ। खुलुमबाय, आंनि मुङा बिश्वजित उजिर। महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों फैगौ रंजालि बैसागु फोरबोनि आइ आफा आदा आब' फंबाय बिनानाव गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। मिजिं थियोदि बे बैसागु बोथोराव न'खरनि साफ्रोमबो सुबुङा गाहामैनो थानो हाथों। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा अनसु ब्रह्म। महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों फैगौ रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा रैसुमै ब्रह्म। महिलारि वाइड एंगलनि इउटुब चेनेलनि गेजेरजों रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आरो जायफोर बिथांमोनहा महिलारि वाइड एंगलखौ लाइक खालामाखै, साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोनखौ लाइक आरो साबस्क्राइब आरो जेसेबां हायो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।